खुलुमबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आच्छा ओमफ्रायहाय बिथांखौबो लाबोलायबाय नै आंनि ब्लगावहाय फैलायबाय आरोना जागोन गासिबो जागोन आच्छा गस्लायावनो जागोन लिरनानै लालागा अयभास जाबाय माने बानायदोंमोन जागोन होननाय आरोना स' एक्सुवेलि मोजां खोथायावनो खेबसेनो डाइरेक्ट सिदा पइन्टआवनो फैबाय आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जय ना जय मानो होनोब्ला माने जोंना दा बनदा बिथाङा एकदम माने सौहैयै एकदम माने जोंना फाइनाल डेस्टिनेसन सौहैबाय आरोना बियो एकदम फाइनालाव सौहैथारबाय दा ओमफ्राय बनदा बिथाङा जोंना मोनसे आलिखौ बारनो हायाखै आरोना बे आलियानो जाहैबाय माने दा खिथागोन आङो माने जोंना मोनसे आलिखौ बारनो हायाखै माने जोंना बनदा बिथाङा फाइनालसिम सौहैबाय आरोना दा ओंखायनो माखासे आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिफ्राय अनेक सापर्ट नांगौ आरो जा बनदा बिथांखौ देरहाहोनो थाखाय माने मानि देरहाहोनांगौ आं गावनो खिथागोन आरोना माने आं गावनावनो सोंगोन जेन'बा माखौ देरहाहोनांगौ मानि थाखाय देरहाहोनांगौ आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर दा ओंखायनो अननानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा हागौमानि सापर्ट खालामबानो जाबाय जा बनदा बिथां हेन्डसामखौ मानसियाबो हेन्डसामद्राय मेगनाथ' एकदम माबायानो नाङा बाबा मथमा गानजानो नाङा ओमफ्राय दा आं बनदा बिथां माने सोंना लागोन आरो जेन'बा गाव मानि थाखाय ओरैबायदि देरहाहोनो नागिरदों आरोना थ' दा नोंनो एसे सावरायना होदो खुलुमबाय रायजो राजाफोर दिनै नुजाथि फैलायबाय आरोना गोसो गोथारै आच्छा जागोन माने खोथाया जाहैबाय आं बड'लेण्ड गट टेलेन्टनि फाइनालसिम सहैबाय आरोना नोंसिनि अननायावनो आरोना ओमफ्राय बे फाइनालावथ' सहैखाबाय आं दा मोनसे स्टेपल'सै बेयो जाहैबाय ग्रेन्ड फिनालेनि लास्ट पारफरमेन्स बाहाय देरहानो थाखाय उइनार जानो थाखाय नोंसिनि भट नांगौ जाहैदों आरोना ओमफ्राय भटखौ आं लिंकखौथ' डिसक्रिपसनाव होनाय जाखागोन ना ओमफ्राय बे लिंकआव थांनानै डिसक्रिपसनावथ' थाखागोन लिंकआ आंनि डिसक्रिपसनाव थागोन आरो लिंकआव थांनानै आंनि फट'खौथ' नुखागोन ओमफ्राय आंनि नाम थागोन बाहाय क्लिक खालामनानै बाहाय सेरनानै बोख्लायनानै भट लिरनाय दं आरोना भटआव सेरनांगोन आरोना होमबानो आं भटखौ मोनगोन आरो नोंसिनि अननायाव देरहानो हागोन आरो आं भटखौ बुरजा मोनबाथाय ओमफ्राय बेनो आरोना बर'आ देरहाथारनांगौ जाहैबाय जेनेबा दा ओमफ्रायहाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर दा बेनि प्रसेसखौहाय मारै खालामनांगौ जों भिडिअनि लास्टआव देखायगोन आरोना ओमफ्राय दा एसे एन्टारटेनमेन्ट जासिगोन आरो दा एसे एन्टारटेनमेन्ट जासिगोन माने जोंना बड'लेण्ड बिथाङा माने मिउजिशियान सोलोंबाय होननानै आं खोनादों आरोना एक्सुवेलि बेखौ मा मिउजिशियान सोलोंदों माने आं बेनाव माने नायगोन दिनै बे मा मिउजिक देखायनो नागिरदों माने अडियेन्सफोरनि सिगाङाव आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनि सिगाङाव आरोना ओमफ्राय बिसास दंना गैया मिउजिकफ्रावलाय आं बारा बिसास मोनलाय लाङा देखायनोसै आं होमबा माने बेखौनो देखायगोन आरो आंना फाइनालाव आरो बेनि थाखायनो सापर्ट नांगौ जाहैदों आच्छा माने फाइनालाव जोंना बनदा बिथाङा बे मिउजिकखौनो देखायगोन आरो दा मा मिउजिक देखायगोन ओरैनो मिउजिकआ थासनि मिउजिक आरोना थासबाव बेखौ नुबाय दाना आलदा जोब आच्छा आलदा जोब ना ओमफ्राय नै अडियेन्सफोरनि देखायगोन खनसे नंखाय साननो हागौ नै आलदा जोब आरोना थासा गासिखौ नायनो हागोन आलदा जोब ओमफ्राय दा नोङो खर'आव मोनसे थास साननांगोन आरोना जायखिजाया नों गोसो साननांगोन ओमफ्राय आं खिन्थानो नाङा आच्छा माने आं गोसो सिङाव साननांगौ गोसो सिङाव साननांगौ आच्छा माने आं गोसो सिङाव साननांगौ जाहैबाय आरोना माने आं नोंनो खिन्थानो मोननाय नङा खिन्थानो मोननाय नङा आच्छा बुजिबाय नायदो एबार आरो आंखौ नायदो हो बाय थाबैसिगोन मिथिबाय नों जेखौ लायो बेखौनो मोनसिगोन नों ला जायखिजाया मोनसे ला जायखिजाया मोनसे लानोसै बेनो नंगौना नङा नायदो एबार ओमफ्राय बेखौ दांनांगौ ना दांनाङा नायदो बेनो नंगौना नङा नों साननाया बेनोमोन ना एबार नै बेनोमोन दा बेनोमोन आच्छा बेखौ गोसोआव लाबावदो मिथिबाय बे एबार गोमोरसिगोन आच्छा 1 2 3 नायदो नों गैलाबो मोनसेबो गोमोरबायबो गैला नायदो नों चेक खालामजोबदो दंना गैला गैला आया नंगौमोन जाखो हरदो माने थाजा गैया माने आं जे नाम्बारखौ नायदोंमोन माने आं 9 नाम्बार लादोंमोन आरोना रायजोफोर 9 नाम्बार लादोंमोन आं थाजानो गैया आरोना ओमफ्राय गोमोरबाय मानो बबेयाव थाहैनांगोन बेथ' ओमफ्राय दा बेखौ नों बबेनिफ्राय बरनगोन बेखौ र' एसे इम्पसिबल जायगानिफ्राय बरनसै नामा ना गाज्रि मोनगोन गाज्रि माने नोंनिफ्राय बरनगोन ना आंनिफ्राय ना आंनिफ्रायसो बरनगोन र' मिउदों मेवाखैब्रा मेवाखैबा मिउदों ओमफ्राय एबार फेन्सिङाव नायदो नों फेन्सिङाव माबेहाय सिपिउ गैयालै बे सिङाव नायलाय थाहैथारनांगौथ' आया देखायनो आं 9 नाम्बार लादोंमोन नै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बिलाय 9 नाम्बार लादोंमोन आङो ओमफ्राय आंनि फेन्सिङाव बोरै सफैगोन बेथ' मिउजिक आरोना ओमफ्य बेखौनो रायजोफ्रा लाइभ नायनो हागोन आरोना बे जाहैगोन 29 आव आरोना बैहायनो जागोन कालचारेल कमप्लेक्सआवनो आं पारफरमेन्सआ लाइभ जागोन बेखौ नायफैनो हागोन आरो लांबायसैलै आच्छा रोंगौसिना रानसियालाय जेनेबा बेखौ केमेरानि ट्रिक साननो हागौ मानसिफ्रा ओमफ्राय मानसिफ्रा आं रायजो राजाफोरखौ गुरै खावलायहरबाय आरोना नायफैनो थाखाय
बैहाय जागोन 29 आव ओमफ्राय आं आपडेटखौ उनाव होगोन माबा डेटआथ' 29 होनदों टाइमखौ आं खिन्थागोन आरो ना माने आंनाव केमेरानि ट्रिक्स दाननाय गैया आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने डाइरेक्ट शर्ट फुल भिडिअ खा क्लिप 1% क्लिपबो दाननाय गैया आंनाव डाइरेक्ट नोंथांमोना नायनानै सिनायखागोन आरो ना आच्छा माने आंबो गोमोबायसो नोंनि क्लास लानाया बोरै आंनाव फैखो बेथ' मिउजिक आरो ना बेखौ नुनो मोनगोन लाइभआवनो आरो ना आच्छा लाइभआव नुनो मोनगोन रियेलावनो आच्छा दा नोंथांमोना फोथायाबो जानो हागौ दा ओमफ्राय जा बनदा बिथाङा माने बेहाय फाइनालाव माने नों बेखौनो देखायगोन आच्छा माने कालचारेल कमप्लेक्सन जागोन कालचार कमप्लेक्सन जागोन जाहैबाय ओमफ्राय माने लाइभ देखायगोन लाइभ माने बोरै जायो बेखौ देखायगोन आरो ना बेबायदि आरो दा ओमफ्राय आं फोथायबाय गाव लाइभ देखायगोन होननायखाय आसा खालामो बयबो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा नुथों जाहा बनदा बिथांनि मिउजिशियानखौ आरो ना एबार रायजो राजाफोर बे आंनि पारफरमेन्सखौ मोजां मोनदों आरो बेनिफ्रायनो साबसिन देखायबावगोन आं बैहाय श'आव ओमफ्राय बे श'आव आंखौ देरहाहोनो थाखाय नोंसिनि सापर्ट नांगौ जाहैबाय आरो ना ओमफ्राय भटखौ बोरै होनांगौ आंथ' खिन्थाखाबाय बडलेण्ड गट टेलेन्टनि वेबसाइटआव थांनानै भट फर नेक्स्ट टप 15 आव सेरनांगौ बेहा आंनि फट'खौ क्लिक खालामदो बोख्लायदो भटआव सेरदो एबार इजिलि प्रसेस माने गुगोलाव आरो ना एन्टारटेनमेन्ट गुगोलाव मा लिरनांगौ होनोमोनलाय बडलेण्ड गट टेलेन्ट आरो ना माने ओमफ्राय बे फार्स्टनि मा होनलाय फार्स्टनि इन्टारप्राइसावनो थुनांगौ आरो ना बेखौहाय फार्स्टआव थुबाय ओमफ्राय डाइरेक्ट बनदा मोननि ओमफ्राय बिदिनो 9 10 माने पिक्सार सिखारफैखागोन आरो ना दा बनदा बिथांनियाव थुबानो जाबाय आरो ना बर्डआव थुदो एसे बोखोनानै आरो ना ओमफ्राय दा मोनसे फैलायबाय आरो ना बेबायदि आरो बे भिडिअ जोबखांनानै देखायखागोन आरो ना बोरै खालामो मबाइलाव स्क्रिन रेकर्डिं खालामनानै बेनो जाहैबाय आरो ना गोजोनथों होनबा भट खालामगोन होननानै आसा थाहैबाय आरो ना आसा खालामबाय थाबाय आरो जय गुरु जागोन खुलुमबाय हेलो एवरीवन माय नेम इज बोनोदा मैं हूँ बोडोलैंड गॉट टैलेंट का फाइनलिस्ट अगर आप लोग मुझे विनर बनाना चाहते हैं तो बोडोलैंड गॉट टैलेंट के ऑफिशियल वेबसाइट में जाके आप लोग मुझे वोट कर सकते हैं आंनि गोसो सिंनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो आंखौ वोट होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाहैबाय मुझे वोट करने के लिए बोडोलैंड गॉट टैलेंट के वेबसाइट में जाकर वोट फॉर नेक्स्ट टॉप 15 में क्लिक करना पड़ेगा और मेरा फ़ोटो सिलेक्ट करके वोट करना पड़ेगा थैंक यू एवरीवन गोजोन्थों